खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी उदालगुरि जिल्ला 37 नं धोनस्रि बियाब खाजियामाटी गेलेग्रा फोथाराव बेनिफिसारि मिट एन्ड सशियो इकोनमिक एवारनेस हाबाफारियाव गोविंद चंद्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै कांग्रेस राजखान्थि हान्जानि बेरेखायै माखासे बेरफ्रोसार बाथ्रा बुंथिदों। बिथां गोविंद चंद्र बसुमतारीया गोख्रों रावजों बुंथिदों दि कांग्रेसआ बिटिसिआव सिं बायनानै दं। बिथांमोना गसंफिननो गोबाव बोसोर नांगोन। कांग्रेसआ बुंनो थाङोब्ला बिटिसिआव टोटेलि सिं बायनानै दं। बिथांमोना गसंदो आरो बहुत बोसोर नांगोन। हाग्रामा महिलारिया कांग्रेसखौ सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनदों। गणतन्त्र राजखान्थि हान्जाफोराव मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनायनि मोन्थाय दं। बेखौ होबथानाय गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया। बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव माबा मोनसे खहा जागोन होननानै जों साना होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां गोविंद चंद्र बसुमतारीया। पलिटिकल पार्टी गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो। रायजो राजाफोरखौ लोगोआवनो सावरायनो हायो। बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै। बिथाङा गावनि पार्टीखौ अर्गानाइजेसन नाजादों खालामदों जा बुंनांगौ जेबो गैया। कारण गणतन्त्र पलिटिकल पार्टीआ मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो जेरावबो थांनायनि मोन्थाय दं। बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया। आरोबाव बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बेरेखायैबो माखासे गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिदों एरै बिस्वजित दैमारिया मा सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जों बयबो मिथिगौ। हाग्रामानि दैदेननाय सरकाराव मा सिस्टेम दंमोन बेखौ बिथाङा बुंगोन। बेनि उनाव खोथा बुं आरो बिस्वजित दैमारिया सिस्टेम मानिग्रा सुबुं नंखाया होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां गोविंद चंद्र बसुमतारीया। बिस्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो। कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासे दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन मा सिस्टेम दं बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों। बिटिसिआव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा पावाराव फैयोब्ला हाग्रामानि 17 बोसोराव जाखिनि जादों बेखिनियाबो जानाय नङा। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बुंनाया जेबो बेसेन गैया होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां गोविंद चंद्र बसुमतारीया। दानिया फैदो बिथां गोविंद चंद्र बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंलांनि। कांग्रेसआ बुंनो थाङोब्ला बिटिसिआव टोटेलि सिं बायनानै दं। बिथांमोना गसंदो आरो बहुत बोसोर नांगोन। बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव जों बुंनांगौ जेबो गैया। पलिटिकल पार्टी गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो। रायजो राजाफोरखौ लोगोआवनो सावरायनो हायो। बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै। बिथाङा गावनि पार्टीखौ अर्गानाइजेसन नाजादों खालामदों जा बुंनांगौ जेबो गैया। कारण गणतन्त्र पलिटिकल पार्टीआ मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो जेरावबो थांनायनि मोन्थाय दं। बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया। बेनिखायनो जों बिथां फैनाय जा माबा मोनसे खथि जागोन बेखौ साना। कारण कंग्रेसआ अन्तत बिटिसि ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुत बोसोर नांगोन। कारण बेखौ बिथांमोननि पार्टीखौ हाग्रामा महिलारिया सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनखाबाय। बेनिखायनो जों गियाखैबा गाज्रिबो मोनाखै बिथां फैनायखौ। बिथां फैदों बेहाय उदालगुरि समस्तिनि माबा हिसाबै आं बिथांखौ बरायदोंसो आं नोंनि समस्तियाव भिजिट होना फैदों। कारण बिथांमोना मोनसे नेसनेल पार्टीनि मानसि हिसाबै गावसोरनि पार्टीखौ फज'फिननो नाजागोन बेयाव बुंनांगौ जेबो गैया। दिनैनि बिटिआर सरकारखौ सालायनाय प्रमद बर'नि सरकार सिस्टेम गैया आरो मेकानिजम गैया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा बुंदों। बेनिखायनो डेभेलप खालामनो आरो बिजेपि सरकारा बिटिसिआव फैयोब्ला बिथाङा सोर बुंदों? बिस्वजित दैमारि बिथाङा। बिस्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो। कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन मा सिस्टेम दं बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों। दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय। कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेरायाव होआ। जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेरायाव जों गरसेबो बाहायाखै। जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया। बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौबो जानला मोनला कमेन्ट होदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया। कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया। बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों। बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो बे खामानिखौ मावफुंनो हागोन आरो
दा बिजेपिया बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजो राजाफ्रा सेटिसफेक्सन मोनदोंना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिया सासन खालामबाय बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजो राजाफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिया फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोराव जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होनना साना सासे आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै बिथाङा बेखौ बुंनाय संबिजिरा ओरैनो प्रट'कल मथे बिथाङा पाब्लिकनि गेजेराव कमेन्ट होनायनि मोन्थाय गैया खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजिया सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बखिलाबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों आरो